खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किलिकां ब्रह्म मोनसे गोजोनथाव खौरां BTC सरकारा मोनसे फोसावथाय फोसावदों 2024 मायथाइनि 11 दाननि बेसेन नाङै BTC सरकारजों मदद होजानाय कचिंनि थाखाय अनलाइन आरजलाइया 5 जुननिफ्राय जागायबाय। नंगौ बिटिआर हालामनि गोसो गुदुं फरायसाफ्रा UPSC आरो APSC सिविल सार्भिसनि थाखाय 50 नं सोलोंथायारि आरजलाइखौ होनो हासिगोन। बड'फा UN ब्रह्म सुपार UPSC आरो APSC मिशननि आरजलाइखौ नोंथाङा www.super50.bodoland.gov.in आव थांनानै आरजलाइ होनो हागोन। अनलाइन आरजलाइनि जोबथा खालारा 25 जुनाव जागोन आरो 28 जुनाव अनलाइननि गेजेरजों एडमिट कार्डखौ मोनगोन। बेनि उनाव नोंथाङा 30 जुनाव आनजादखौ होनांगोन। लोगोसे आनजादनि फिथाइखौ जुलाइ दाननि 6 खालाराव फोसावनाय जागोन। 9, 10, 11 आरो 12 जुलाइयाव काउन्सिलिं आरो बिनायसाफोरखौ नोंथांमोननो मिथिहोनाय जागोन। बेनि उनाव थाखो जागायनाय 1 आगस्तनिफ्राय जागायगोन। लोगोसे बड'लेण्ड सुपार 50 APSC आरो UPSC सिविल सार्भिसनि जोबथा थाखोआ 2025 जुन दानाव जागोन। मोनसे गोजोनथाव खौरां BSc सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबादि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पोकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 70022 71929 97066680878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।